खुलुमबाय दिनै सानसेनि रादाबफोरखौ फरायदों आं गेवलां हाज'वारिया बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीजों लोगोसे माखासे दैदेनगिरिफ्राबो रुंसारि मंगल सिंह नार्जारिनि गोजोन जिउमानि थाखाय इसोरनियाव आरज गाबदों। बर' हारिनि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि आंगो बिफा मंगल सिंह नार्जारिया रुंसारि जानायनि थाखाय दुलाराय बिटिआरनि मावख'फोरखौ बन्द फोसावदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव बर'नि गिबि मुंख्लं सुजित नार्जारिनि बिफा मंगल सिंह नार्जारिनि रुंसारि जानायाव एबसुआ आलारि बाथि फोजोंदों। बरपेटा रड हाग्रा बिफाना गोख्रों संदाननायनि गेजेरजों सानसेयावनो गंथाम आयेन बेरेखा दंफां मिलखौ बोखांदों। आंनि अनगायै गुबुन बिजाथिया क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय एमपि जानो हाया बुंदों नब कुमार सरनियाया। बाक्सा जिल्लानि फालसिगुरि गामिनि बबेन बर'आ 29 बिगा हायाव नारें आबाद मावनानै लाख लाख रां आरजिदों। बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशना माखासे गोनां आयदाखौ लानानै बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नो गोसोखांनाय गथायदों। नेशनेल किक बक्सिं चेम्पियनशिपआव उदालगुरि जिल्लानि सरेन बर' आरो कैलाश खाना सनानि मेडेलखौ देरहादों। मानास हाग्रामानि बासबारि रेन्जनि साखाथि बारिंगाबारियाव गोदानै बिरगोस्रि जंगल मुंनि मोनसे रेजर्टखौ बेखेवदों। क'क्राझारनि सालाकाथियाव खुंनाय 9थि जतिन इस्लारि गोसोखां जोलुर ट्रफी बादायलायनायनि गेलेनाया गाहामैनो जोबलांबाय। दिनैनि रादाबफोरा एसेनोसै, गोजोन्थों। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव गोग्लैदों नामा? जुदि नोंथाङा सानाय सुनाय दंब्ला जिंगासिनांगौ गैया। चिरां जिल्लानि बेंटल गेट साफागुरियाव दायो एसआइ निउर' थेरापि सेन्टार दंसै। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो देहानि सानाय सुनायखौ फाहामथाय लानो हागोन। बे आथिं सानायानो जाग्रोदों, ओमफ्राय जानाया एसे सिगांनिफ्रायनो जाखादों, ओमफ्राय बिदिनो गुबुन गुबुन मुलि जाबाबायदों, ओमफ्राय हामाखै। दिनैनि ट्रिटमेन्टआ आङो एसे मोजां मोनसिनबाय। जेरै सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बेरामखौ फाहामनाय जायो। लोगोसेयैनो बे सेन्टाराव थानानै फाहामथाय लानो हानायनिबो सुबिदा खालामदों। नोंथांमोनहा एसआइ निउर' थेरापि सेन्टाराव फाहामथाय लानो गोसो दंब्ला नैबे मबाइल नम्बर 76201604